मदबुरि हालामनि सासे गोख्रों मावथि सासे समाज सिबियारि आरो जायनि जोङो बर' माहारियाव बे हालामाव बिथांनि जि बिहोमा होलांबाय बे बिहोमाखौ जोङो मोनसे सोदोबजों बा मोनसे बाथ्राजों जों फोजोबनो हाया आरो बिथाङानो जाहैबाय जोंनि बयनिबो सिबिनां आरो जोंनि बयबो मानिजाथाव शंकर दैमारि बिथाङा अबथिरायै 57 बोसोरावनो बिथाङा रुंसारि जालांबाय आरो जोंनि समाजनि नेमखान्थि बायदियै समाजाव जों जे सारादु होनाय दिनै गामि आफादा दखरा आफादनि हेफाजाबजों बिथांनि गोथार सारादुखौ होनाय जादों आरो बिथाङा थांना थानाय समाव बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय आरो बे हालामखौ जौगाहोनायनि थाखाय जेसेबां बिहोमा होलांबाय बिथांनि बिहोमाखौ जों अराय जारिमिनारि गोथां महरै लाखिनो थाखाय सुजु आफादा मोनसे बिथांनि जिउ बिसम्बि सेबखांनानै दिहुनदों आरो बेखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिसम्बिखौ बेखेवनाय जाबाय आं सानो बिथाङा 57 इयार्सआव गावनि जिउखौ सानालासिनो सुबुं समाजखौ बोरै फोसाबनांगौ मदबुरि हालामखौ बे ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिखौ बोरै खौसे लांनानै दावगालांनांगौ आरो बर' हारिनि सिनायथि रैखाथि थामोनथायखौ बोरै फोथांना लाखिनांगौ बेनि थाखाय बिथाङा 57 इयार्सआव जिखिनि बिहोमा होलांबाय बे बिहोमाया बिसम्बियाव रोखा रोखायै दङ आरो आं दिनै खावलायगोन बिथाङा जेसेबां बिहोमा होलांबाय बे बिथांनि बिहोमाफोरखौ जों गोथां महरै लाखिनांगौआ जों साफ्रोमनि बिबान आरोखि ओंखायनो खावलायगोन दिनै बे गोथार सारादुनि गेजेरजों साफ्रोम सुबुंखौ बिथाङा जोंनि जि गिदिर बिहोमा होलांबाय बे बिहोमाखौ जों अराय जोङो गोथां महरै लाखिनांगोन बिथांनि जे होलांनाय कन्ट्रिबिउसन जों अराय गोथां महरै लाखिनांगोन आं बिनि थाखायनो बयखौबो खावलायबाय आरो फैबाय थानाय समफ्राव बिथांनि आदर्श बिथाङा होलांनाय बिहोमाफोरजोंनो लोगोसे जों साफ्रोमबो जोङो जोंनि फैबाय थानाय समखौ जों दैदेनलांनांगोन आरो बिथांनि आदर्शखौ लानानै जोंनि इयुन जोलैनो जों मोजां लामा दिन्थिलांनांगोन फोरमायलांनांगोन आं सानो अब्लानो शंकर दैमारि बिथांनि सोलेरासो जोंनि गेजेराव गैया नाथाय बिथांनि जि आत्मा बिथांनि जिउमा बे अराय थागोन आरो बिनि थाखाय बिथांनि होलांनाय जि थुलुंगा लामा बे लामाखौ जों उनसंनांगोन आं बेखौनो बयखौबो दिनैनि बे सानाव बयखौबो आं खावलायहरबाय गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन